लोगोफोर, नोंथांमोन आङो बहुद दिन जाबाय बर'नि राजखान्थिनि सायाव जेबो भिडिअ लाबोफेराखै। दिनै नोंथांमोन आङो मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअआव नोंथांमोन आङो रावबो दैदेनगिरिखौ दायनिगिरि, कारेक्ट इनकारेक्ट बुङा। माने आं बुंनो नागिरनाया बेनो, जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान सोलायनाय मुस्रि नुदों। बबेखानि बे सोलायनायखौथ' माखासे मानसिया सासे मानसिखौ हदाय दाय होखागोन। स' बेखौ बांद्राय बुङा। माने जानो हागौ बे भिडिअखौ बानायनायनि उनाव आंखौ सोर सोर रायगोन बुंनो हाया। मानोना जोंनो मोननैसो गोदान गोदान कालसार सोमजिदो आरो बे कालसारा आसलथे मा जोबोर मिनिथावना आरो बे कालसारा जाबाय जोबोर लासिं सिंबो आरो जेबो भेलु गैया, जेबो बेसेन गैया। खै बोसोरमाननि उनाव बे कमप्लिटलि बेसेन गैयि होननानै प्रुफबो जागोन। स' बे बाथ्राफोरा मा, बेखौ नोंथांमोना गासै मिथिखागौ आरो लासै लासै आं मा बुंगोन बेखौबो नोंथांमोना हमनो हाखागोन। बाथ्राया जाहैबाय मा, बर'नि जि राजखान्थि ना, बर'नि जि राजखान्थि थिग दं। बर'फोरा राजखान्थियाव आजिखालि जोबोद टेलेन्ट जाबाय, नङा होमबा? बर' पलिटिक्स नाम दोनदों बेखायनो। स' बर'फोरा राजखान्थियाव जोबोद टेलेन्ट जाबाय, बहुद लिडार जोनोम जाबाय, बहुद खोथा बुंग्रा ओंखारबाय, बहुद रायनो हाग्रा मानसि ओंखारबाय। आथिखालाव माने ओरैबायदि मोनसे माने ओरैबायदि मोनसे आफादनि लिडार नोंथांमोना नुवाखै जाय माने गुबुनखौ रायनो हाया। मोनसे समाव जोङो माने जोनोमनिफ्राय बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा, आंनि जोनोमनिफ्राय खुनु दिन माने नैबेखौ रायनाय नुफेरामोन, एबसुखौ रायनाय नुफेरामोन। आथिखालाव एबसुखौ तामाम रायो, किल' किल' लिटार लिटार रायो। माने सानसेयाव ओरैबायदि रायो, माने बिथांमोना जास्ट लाइक ए भिलेन आरो बेबायदि रायो आथिखालाव। आरो नोंथाङा नुबावगोन, सानैसो मानसिनि मुंखौ नुखागोन आरो जेरै मिडियायाव अरायबो थायो बिथांमोना, अरायबो थायो बिथांमोना। बिथांमोनाथ' थाखागोनानो, बिथांमोना लिडारखा, पलिटिकेल लिडार, बिथांमोनाथ' थाखागोन। माने नोंथांमोना जुदि मोजाङै आन्दाज खालामना नायबा नुगोन, जोंनि जि पलिटिक्स ना, जोंनि जि नांलाय खमलाय ना, बेखिनियावनो दंबायदों। आरो सासे मानसिनि नामखौ आं बेवहाय लिरनानै बावगारलांदों। बिथाङा जाहैबाय दिपेन, बिथाङा जाहैबाय दिपेन बर', दिपेन बर'। बिथाङा जाबाय सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि, बिथाङा दिपेन बर'। स' बिथांखौ रायाबाथ' माखासे मानसिनि पलिटिक्सआनो जाया दा, नङा होमबा? स' बिथाङा ओरैबायदि रायजायो, माने सासे राजखान्थि लिडाराबो इसेबां रायजाया, माने ओरैबायदि रायजायो। बाथ्राया जाहैबाय जोङो जि सुक्ति खालामनानै लाना फैदो बर'नि आफादफोरा, दैदेनगिरिफोरा, माने बिटिआर गोजोन गोरोबथा ना, बे बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उननिफ्राय ओरैबायदि मानसिफोर सानैसोआ माने लाइफआव खनसेबो रायजायै मानसिफोराबो रायजागासिनो दं, बार बार, हाजार बार, लाख बार रायजागासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय बै जि रायनाय ना, बै रायनायाव नोंथांमोना मोनसे सेन्स नुगोन। रायनायखौ मा खालामो? ससियेल मिडियायाव फैनानै, मिडियायाव फैनानैसो रायो। गाज्रि लेंगुवेजआनो जा, मोजां लेंगुवेजआनो जा, माने रायो आरो मिडियायाव। माने बिथांनि रायनायखौ ससियेल मिडियाफ्रा फोसावो, फोसावनानै सोरबा रां आरजिदों बायदिसिना, नङा होमबा? रेभिनिउ आरजिदों आरो बिथांमोना रायनानै मोजां मोनदों। नाथाय बै रायनाया फिथाइ थाइदोंना थायाखै, बे बाथ्राया बुहुद साननो गोनां जादों। दा नोंथांमोनखौ आं बुंनो नागिरनाया जाहैबाय मा, रायनावनो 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 हमना ला एबसुखौ नायनो बाबाय, हमना ला सोरबा बेखौ नायनो बाबाय, सोरबा बेखौ नायनो बाबाय, सोरबा बेखौ नायनो बाबाय। मानोना जोंनि पलिटिक्सआथ' बेखिनियावनो गिदिङो दाना। सोरबा बेखौ रायनांगौ, सोरबा बेखौ रायनांगौ, राय राय लास्टआव जुदि ओरैबायदि जुदि जाहैयोबा जोंनि थाखाय खहा गोनां। माबायदि खहा गोनां बेखौथ' मिथिया, नाथाय माबा मोनसे जुदि खहा गोनां जाहैयोबा बैखिनि मानसिनि थाखाय, अब्ला हारिया मा जागोन? नोंथांमोना दिनैसिम जेसेबां नांलाय खमलाय नुदों ससियेल मिडियाआव, बै सुबुंफोरा बबेबा मोनसे जायगायाव जिरायनानै शान्ति मथै माब्लाबा सावरायनाय खोनाफेरदों? न' जेबो खोनायाखै। बिनि ओंथिया मा, बेखौ नोंथांमोना मा सानो? मा बेयो पलिटिकेल मोनसे नांलायनाय नामा? बेखौ खिन्थु साननायनि सम जाबाय। बै जायफोर बिथांमोना, जेरै बिथां सानैयाथ' हदाय रायखायो, नङा होमबा? हाग्रामा आरो प्रमदा जेसे नांलायनाय जायो, बिनिख्रुइ बांसिन बे सानै मानसिया दिपेनखौ रायो, नङा होमबा? नोंथांमोनाथ' गासैबो मिथिगौ। गोबां मानसि दङ, नामखौ आं बुङा। आरो खायसे खायसेयाथ' ओरैबायदि बुङो, माने खायसे खायसे मानसिया ओरैबायदि बुङो, डाइरेक्ट सोरबा दैदेनगिरिखौ रायालासिनो डाइरेक्ट एबसुखौबो रायग्रा सुबुं दं। एबसुआरि जाबाय, एबसुआरि जाबाय। माने आथिखालाव एबसुखौ नांला नामा? नांलाबा सेफायबाबो जासिगोन, नङा होमबा? बिदि सानो सम सम। माने नांलाबाथ' बेखौ सेफायनानै होनांगोन, नङा होमबा? बर' जातिनि माथि एबसुखौ नांला खोमा होमबा। दिपेन बर'आथ' सासे मानसि जाबाय, खायसेयाथ' बेखौनो रायो। लासै लासै नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, लासै लासै बर' साहित्य सभाखौबो रायग्रा ओंखारगोन। बर' साहित्य सभाखौ नांला, माने भाग्यबाना बेनो बर' साहित्य सभाया दिनैसिम बबेबा मोनसे सुक्तियाव माने डाइरेक्ट बेबायदि सिगनेटरि नङा बिथांमोना, जायनि जाहोनाव बिथांनि दैदेनगिरिफोरा रायजायाखै आरो बेबायदि बुंनांगोन। एनडिएफबिनि सिगनेटरिफोरा दङ, बेनिखायनो बिसोरबो रायजागासिनो सिगनेटरिफोरा, आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा सिगनेटरियाव दङ, बेनिखायनो बिथांमोना रायजागासिनो। बाखि जायफोरा सिगनेटरि नङा बिसोर उल्थां पाल्थां धान्दा मुन्ना माने उल्थां पाल्थां रायगासिनो आरो जाय चान्स मोनदों। खिन्थु थुनलाइ आफादाबो जुदि सिगनेटरि जानायमोनबा मा जागौमोन? बिथांमोनखौबो होखावगौमोन, नङा होमबा? बे जाबाय बर'नि पलिटिक्स। दा नोंथांमोना आइडिया खालाम, मानो रायो मानसिफोरा, मा जाहोननि थाखाय एसेबां रायो? नोंथाङा आं सोरनि फेभाराव बुंदो, नोंथाङा आंखौ सोरनि फेभाराव सानना लादो, बेखौ दसे सम दोनथ'नानै सासे लिडारा गुबुन सासे लिडारखौ मानो रायो? मा रायनाया लिडारनि कुवालिटि ना मा? बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै खनसे नङा खननै नङा हाजार बार रायनाया लिडारनि कुवालिटि मा? माब्लाबा नोंथांमोना गेदेर गेदेर लिडारफोरखौ बेबायदि सानफ्रोमबो रायनाय खोनादों सोरबा लिडारखौ? इबो सासे लिडारखौ ना बार बार हाजार बार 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 हाजार बार कौटि बार लाख बार बिदि रायनाय खोनादोंना? न' थारैनो खोनायाखै। मानोना बे सासे मानसिनि कुवालिटि जानाङा रायनाया। बार बार रायनाया जाबाय, हाजार बार रायनाया जाबाय नंगौ नङा एख' बिजिरालासिनो एख' प्रुभ होआलासिनो बार बार रायनाया जाबाय मोनसे पलिटिक्सनि लेंगुवेज। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना ला। स' बेनो जाबाय बर'नि पलिटिक्स, नांलायनांगौ खमलायनांगौ। आं जेबो माने बिजिराखै दे नोंथांमोना, बुंदोल' जोंनि ससियेल मिडियाखौ नायनोनो बोरैबा मोनो, नायानोखा माने खालि नांलायनाय, बे बेखौ बुंनाय, बे बेखौ बुंनाय, बे बेखौ बुंनाय। नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, बर' जाथिया एसेबां फिट नङा जे गावदो गाव नांलायनायनि थाखाय आनफिट, एसेबां पावारफुल जायाखै बर' जाथिया। स' नांलायनायनि सम गैया बर' जाथिया, सोरनिबा गोरोन्थिखौ दिन्थिबाय थानायनि सम गैया। बाराद्राय गोरोन्थिखौ दिन्थिबा मा जागोन मिथिगोना? बेखौ गुबुन हारिया एडभान्टेज लागोन। स' जोंनि हारिनि दुरबलताखौ गुबुना मिथिनानै जोंनि हारिखौ गादबनायनि चान्स लागोन। बै दुरबलताखौ सेक्रेटै सावरायनानै बेखौ सल्भसो खालामनो नाजानांगौ। सोरबा दैदेनगिरिया मावनो हायाखै, बेखौ आउट खालामनांगौ, बेखौबो मिथिनाङा। नाथाय जोंनिया मा अपेन खिन्थाजोबना लायो, धल दामनानै लायो, ओरै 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 आमुगा ओरै आमुगा ओरै आमुगा ओरै। स' बेबायदि धल दामगासिनो, that means धल ना धल दामग्रा हारिनि महर लागासिनो जोंनि हारिया। धल दामनानै लानाय, जोंनि दुरबलताया ओरै, जोंनिया ओरै, धल दामनानै लायो आरो बेनो जाबाय बर' पलिटिक्स। बर' पलिटिक्स माने मा? फोसावनानै लानाय, जों ओरै जों ओरै। नोंथांमोना सबसे बर' जाथिनो मोनसे सेन्स नुनाया जाहैबाय मा? एबसुनि लिडारफोरखौ रायनाय। एबसुनि लिडारफ्रा फैसा जाग्रा जाबाय, थिखा मावग्रा जाबाय, एबसुआ इउपिपिएलखौ दैदेनबाय। आरो मोनसे गोदान मोनसे ट्रेन्स नुबोदों नोंथांमोना, मा? हमना ला सोरबा सुबुङा सोरबा सासेनि बाथ्रा बुङो, सापस आङो बिथांखौ सापर्ट खालामबाय, सापस दावराव देख्रेबनि बाथ्रा बुंबाय, बरिया बुंदों बिथाङा, होनबा अ नों आमुगनि मानसि, आमुगनि मानसि, नोंथाङा बिपिएफनि मानसि, नोंथाङा इउपिपिएलनि मानसि, नोंथाङा एबसुनि मानसि, नोंथाङा दिपेननि खि जाग्रा बायदिसिना, आरो नोंथाङा अमर सिंनि फेभारनि मानसि, नोंथाङा प्रमद बर'नि फेभारनि मानसि, नोंथाङा बिपिएफ हाग्रामानि फेभारनि मानसि। बेबो मोनसे गोदान कालसार जादों जोंनि हारिनि गेजेराव। बेनि अर्थ मा मिथिगोन नोंथांमोना? जुदि नोंथाङा एसेबां खम पपुलेसनाव जुदि सानोबा जे नों आमुगनि मानसि, नों आमुगनि मानसि, बा नोंथांनि गोसोआव मोनसे गावस्रानाय मोनसे जोनोम जादों, नोंथांनि गोसोआव मोनसे गावनि हारिनि मानसिखौनो नायनो बानाय जोनोम जादों। स' जोंनि गेजेराव नायनो बानाय जोनोम जादों। बे नायनो बानाया जोंनि हारिनि थाखाय सबसे गिदिर खैफोद। नोंथांखौ आं मोनसे रियेल बाथ्रा बुंनि, बेवहाय जेसेबां मानसि नुदों, नोंथाङा दावराव देख्रेब नुदों, अमर सिं नुदों, हाग्रामा नुदों, प्रमद नुदों, एनडिएफबि नुदों, दिपेन नुदों, एबसु बा गुबुन गुबुन सुबुंखौ आं लिरजोबाखै, बिथांमोननियाव ना सबनियावबो एसे एसे गोरोन्थिया दंजोबो। ओरै नङा जे सोरबा बेवहाय गाइखेरजों थुखैनाय। न' डाउट, खुनु पধ্যे पलिटिकेल बा बेबादि सुक्ति होननाय बुस्थु 100% कारेक्टआनो जाखाया, गोरोन्थियाथ' दंखायो। सिगांनि दैदेनगिरिफोराबो बुहुत गोरोन्थि खालामदों, न' डाउट। ओरै नङा जे गोरोन्थि खालामाखै, ओरै नङा जे रमान हांखोनि बिग्रायनायाव गोरोन्थि खालामाखै, ओरै नङा जे उदयसिल बिनाव गोरोन्थि खालामाखै। बर' हारिया हाथियार हमनाया बेसेबां कारेक्ट, बेसेबां इनकारेक्टमोन, गावनि मानसिखौनो गाव गावथारलायदोंमोन। बेबायदि बिजिरनानै नायबाथ' सबनिबो गोरोन्थि दं। नाथाय बेफोर जाबाय समनि गेलेनाय। बै समनि गेलेनायाव गोरोन्थिया बहुद जायो। नाथाय बिनि थाखायनो जुदि नांलायबाय थायोबा, सोरबा सासे दैदेनगिरिखौ अपमान खालामबाय थायोबा, हमना ला दिपेन बिथाङा बिसोरखौ बुंबाय थायोबा, बियो बिसोरखौ बुंबाय थायोबा, बियो बिखौ बुङोबा, बिबो बिखौ बुङोबा, एबसुआ सोरखौबा बुङोबा, इउपिपिएलआ सोरखौ बुङोबा, बिपिएफआ सोरखौबा रायोबा, बेबो गाज्रि गाज्रि लेंगुवेजाव जुदि रायोबा, मा बेयो जोंनि उन्नतिनि नेरसोन? बेनिखायनो जोंनि जि पलिटिक्स, बे बर' पलिटिक्सआ आसलथे मा बुंनो थाङोबा पलिटिक्सआनो नङा बेयो। बेखौ आं मा बुंगोन, जास्ट लाइक माने महम्मद बिन तुगलकनि बायदि जाना दं। आरो जोङो मिथिनानैबो नांलायबाय थादों। आरो बै गोरोन्थिखौ मिथिनायखौ आसलथे धल दामनाया बाय गोरोन्थि जादों। जोंनिया धल दामनाङा, मिथिबाबो गोरोन्थिखौ। आसलथे एसेबां ससियेल मिडियायाव फैनानै बुंनानै लाब गैया। ससियेल मिडियानि थ्रुयै जोंनि जाथिया माब्लाबा फोसाबजाया। मानो होनबा ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय नुयोबा माखासे मानसिफ्रा साननानै लाङो, न आमखाया ओरैसो, होमबा जेबोथ' प्रुफ गैया। जाय बुस्थु जेबो प्रुफ गैया ना, बे बुस्थुखौ माब्लाबो दा फोथाय नोंथांमोन। बेवहाय खुगाजों सालायखौ फिदिंबानो बुंनाय जायो नालाय, माखासे बाथ्राखौ नंगौना नङा मिथिला, नाथाय बेखौनो सोरबा नंगौ सानसै। आरो बेबायदिनो जोंनि मानसिफ्रा मा जायो, डाइभार्ट जायो आरो सोरखौबा नायनो बानाया जोनोम जायो। नायनो बानाय होननाय बुस्थुआ जुदि जोनोम जायोबा जोंनि जाथिया खिन्थु गोमानो बारा गोबाव नङा। आरो बेनि दायनिगिरिया बै नांलायबाय थाग्रा सुबुंफोरनिनो जागोन। आरो जायफोर सुबुंफोरा बबेबा संगठनखौ नायनो बायो, बेयो जोबोर गिदिर गोरोन्थि। बेबायदि खालामनाङा। जोंनो संगठनखौ नांगौ, गासैबो संगठनखौ नांगौ। बै संगठनफोरा जुदि थायाबा जोंनि हारिया दुरबल जागोन। बेनिखायनो सोरबा पार्सनेल सासे सुबुंखौ बुंनाया जेबो नङा, नाथाय संगठनफोरखौ बुंबा बोरैबा जायो। जोंनिया जागायनायनिफ्रायनो बुहुत गोरोन्थि, गोदो गोदायनिफ्रायनो जों बुहुत गोरोन्थि मावबोदों। माने जारिमिनखौ नायोबा जारिमिननिफ्रायनो बर' हारिया बुहुत गेदेर गेदेर गोरोन्थि मावबोदों। आरो बै गोरोन्थिफोरनि फिथाइफोर गासैबो, आरो बै गोरोन्थिनि फिथाइखौ जों दिनै जुदि फिन rapid and rapid rapid and खालामबाय थायोबा मोनसे समाव मा जागोन? जोंनि राजखान्थिया दुरबल जागोन आरो गुबुन हारिया जोंखौ गाख्रेबजोबगोन। बेवहाय गोदान जि सेन्स नुदों, बे जाबाय मा, एबसुनि लिडारफोरखौ रायनांगो। बे मोनसे गोदान सेन्स। आरो सोरबा मानसिनि बाथ्रा बुंबा मा जागोन, नों आमखानि मानसि, बेबायदिया गोदो गोदाय गैयामोन जोंनि हारिनि गेजेराव। अ बर' मोनसे सेन्टिमेन्ट होननाय बुस्थु थायोमोन। दा बै बर'दो बर' होननाय सेन्टिमेन्टआ आथिखालाव बर'नि गेजेराव जोबोर खमायलांबाय। माने अरायबो गाज्रि नोजोरजों नायनाया बारा जाबाय। आरो बेखौनो होनो बर'नि पलिटिक्स। दुरबल हारिया अरायबो दुरबल दुरबल पलिटिक्स गेलेयो, दुरबल दुरबल खामानि मावो, जायनि जाहोनाव हारिया दावगानो गोनाङा गेजेरावनो मा जायो, स्टप जानो हायो। जानो हागौ बेवहाय माखासे फाव फान्दायनायबो थानो हागौ माखासे सुबुंफोरनि। नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, दिनै जों जायफोर ससियेल मिडियाआव जायफोर नांलाय खमलाय बियो बिखौ रायनाय नुदोंना, खै बोसोरमाननि उनाव बियो मोनसेबो जेबो बेसेन थानाय नङा, भेलुलेस जाजोबगोन। आरो थाङै थाङै ओरैबायदि सुबुंखौ नांगोन जाय रावबो लिडारखौ राया, जाय मानसिया सिरि सिरि हारिनि खामानि मावबाय थायो, माने रायजानानैबाबो बुंजानानैबाबो, बैबायदि मानसिखौसो जोंनो मोनसे समाव खिन्थु नाङैफिनगोन। जेब्ला बे बिटिआरनि लेथाया जोबो, बे बिटिआरआनोथ' मोनसे चान्स जादों ना नांलायनायनि। बिटिआर गोजोन गोरोबथायाव जि बाङाय बांला गोरोन्थि थालांदो, बे गोरोन्थिनि थाखायनोथ' बेबायदि रायनायखौ चान्स मोनदों, नङा होमबा? स' जेब्ला बिनि लेथाया जोबगोन बा जोबाबाथ' नांलायनाया स्टप जानाय नङा। जिखालि जोबगोन, अब्लानिया खिन्थु बै नांलायनायाबो जोबगोन, आं बेबायदि सानो। नाथाय बिनि सिगांनो जों नांलायनायखौ स्टप खालामोबा, जोंनि हारिया जुदि खौसे जायोबा, नेक्स्ट इलेकसनाव जोङो गोख्रोङै गसंथानो हागोन जोंनि हारिया। बेनिखायनो आंनि रिकुवेस्टआ बेनो, जोंनि जायफोर भटारफोर नोंथांमोना, बेबायदि राजखान्थि लिडारफोरा, बिसोरखौ आं पलिटिकेल मानसिखौनो बुंबाय, बबेखानि बिथांमोनखौ पलिटिकेलनि मानसि होनना बुङोबाबो बिथांमोना माने नितिक भाबै बिथांमोना जाबाय पलिटिकेलनि सुबुं नङा। दा गासैबो बुंबाय थायोखाय आंबो ओरैनो बुंबाय, आसोलाव बेथ' खुनु पलिटिकेल पार्टि नङा। जोङो जुदि बेबायदि नांलायबाय थायोबा जोंनि हारिनि जोबोर गिदिर खहा दं। नेक्स्ट इलेकसनाव खायसे मानसिया जुदि देरहायोबा जोंनि हारिया बरबाद जागोन, खायसे मानसिया देरहायोबा जोंनि हारिया दावगानो हागोन। बेखौ नोंथांमोना सालि जालि नायनायनि सम जाबाय। बिथांमोननि नांलायनायजों नोंथाङा जुदि डिसिसन लायोबा जोंनि हारिनि खहा खालामनाय जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो, कमेन्ट्स लिर। नोंथांमोनखौ आं दिनै बुंखागोन, बेबायदि भिडिअ बानायबा गोबाङानो रायखायो नालाय, गोबाङानो पलिटिकेलनि गोबां नलेज थानाय बायदि गावखौनो दिन्थिनो रायखागोन। स' रायबाबो गाज्रि मोना। स' आं जि नुबाय थादों ससियेल मिडियाआव, बिनि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। नेक्स्ट भिडिअआ नोंथांमोननि थाखाय गुबुन रोखोमनि भिडिअ जागोन, वारनि भिडिअ जानो हागौ। स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायनो दाबाव। बे भिडिअखौ जेसेबां हायो नायबानो जाबाय जुदि मोजां मोनोबा। Thank you.